सेल' फैयो सिख्ला लायबा मिथिदों नों नै लोगोफोर जोंहा माइ गायदों ओइनि बाजिया नै बिनि नामा माबा आसागि बै नामा बैसागि आरो बैसागि बाजै नाहरलाय जि मावथि नुखायो नोंलाय जि गायदों आरो मेसिननि गायनाय बायदि मोनलायथारो नामा बाजैया नै गाव गायो बाला थाबथालायो नै देखायब्रलायदों बाजैया बाजैया देखायब्रलायदों आरो नोगोर स्पिड गायो थाबथालायदों ना गायनाया बेना नै बिना माबा आसागि नै बिना बैसागि नैबे बिबोमोन आसागिया ओमफ्राय बैसागिया हाबा जाग्रोबाय बिनानावा ओमफ्राय बुरिसिनबाय बुरिसिनबायब्रा नैलाय लदमनि गिदिर नुखाबायना ओमफ्राय बिब'आ मोदोम फिसा साथे फाफा नुखायो नै ओरैजाय दं हाजिराफोर लादों आरो मै हाजिरा लादोंमोन ओमफ्राय गैया गायनायाखै नै जि हाजिराफ्राबो जि साइसखा नै बाजार हरलाय नोंसोर न'नियालाय सावरिसो नोंसोरो जुमाय गोरान खापसे मोनबानो बेब्रे बुब्रे जाबायानोसै आरो लारनायफ्रा फेकनो नै ओरैजाय जोंना हाजिराफ्रा देन्जार गायखावखायो नै बिनि नामा माबा आसागि खोथिया लांबाय नैबे बाजै बैसागिजों नोगोर मोजां डायलग मारनो होखावखायो माइ गायनाया बाजै बैसागिना होबायानो नुबा आंबो भिडिअखौ लाइक हरलै आं आदासो जाखायो बे बाजै नालाय लाइक हरलायबावगोनसै आरो आंना हौवाया आंना हिन्जावा माइ गायसोदों सानलाय इदिनो आरो माबा बाजै बैसागिया जुमाय गोरान लोंनो थाखायसो गायफैथारदोंलै जुमाय गोरान लोंनोसो गायफैदों नङाबा गायहांबो गैया बियो एसि लोंलायलाया जालायदों आरो माबायावथ' मिन्थिखाया बिना बोरायाथ' देन्जारसो माबा बोराया ओरै खामानि मावहैदो मालाय चिकेन मा होनो बयलार फेन्दा माबा बयलार बिबु एवना जाबाय थायो गोथावनो दाख्लै फेन्दा अखालायनाया सोरबामोन जि आराम अखालायनानै जानो लुगैलायदोंमोन आङो ख्रावलायलायबावो खुरनासानिया एबारथ' बोराया नुसिगोन भिडिअआ बाजै एबारथ' बोराया नुसिगोन भिडिअआ गैला नोङो एबार फैसा हरथारगोन नोङो फैसाखौनो हरनाय नंला नुवाखैब्रा एबारथ' नुसिगोन आं होननायखौ नोंस्रा राजायाथ' आं भिडिअखौ लाइक हरबाय थाखायो गैलालै बाजै नों सेस एबारनिफ्राय नोङो संख्रिजों ओंखामजों जेबो गबावगोन बेदर जानो हाबावगोन नोङो बेदर जानो मोनला एबार नै जोंहा ओरैजाय माइ गायदो आरो जि बुरजा दंबावो एकदम नै जि मोजाङानो नुखायो आरो सिनेमेटिक सर्ट्स खालामलै लोगोफोर सिनेमेटिक सर्ट्स मोजांनो बाजै बैसागिमोनखौ नुनायनि ना गोरान बाथोनानो सबसे बेस्ट ओरैजाय नोगोर बरिया नुखादों भिउआ खिन्थु बाजै आयौ जि साफा नुखादों साहा लोंनोसैयाव जिरायगोन ना अब्ला खनसे सेल्फि लागोन बियो एकदम फट'गानो बुंजोब्बाय सेल्फि लायै बिराद गाज्रिलै नोंस्रा बिनानावा नंमारगौ बाजै दहायबो हाथाय फुखांग्रोमोन ना खनसे सेल्फि ओमफ्राय उन्दुनोसै समाव खनसे सेल्फि लाबावगोनसै आरो इयो उन्दुनोसै समाव खनसे सेल्फि ओमफ्राय आरो दुगैग्रोमोना थाव फोननायनि सिगां खनसे सेल्फि लाबावो आरो थाव फोनखांनानै खनसे बिदि लायो बाजै नंगौ आसुरितसो नैबे सेल्फि आवला नै बियो ओमफ्राय नैबे फेसबुक आवला आरो नैबे बाजै बैसागिया बयलार पेन्दा अमा पेन्दा लकेल दाउ पेन्दाया बाजैनि गोजा पेन्दाखौल' जायो एकदम ख्रावलायलायनाय दासो फैदों आरोना न'आव आङो ओमफ्राय दुगैखांबाय दुगैनानै लांथियासो दङ आं बियो मोखां गोजा जालायबाय माने बिराद सान्दुं दुंदों आरोना ओमफ्राय हालेवदोंमोन ओमफ्राय दा माइ गायगासिनो बिसोरो मानसिफोर हाजिरा लादों नै थफ्लाया हाजिरानि मा ओंख्रि लाबोदोंथाय खावनानै जानोसै खोमा बेदर लाबोदों हयनो सासे सानै साथाम साब्रै साबा 10 जनसो दं हाजिरा लाबोदों 10 जनसो हाजिरा लादों आरोना माइ गायनो माइया बुरजा खानाय गिसिलै स'
ओइ साहा फुदुंनानै साया गोदौखावजोब्बाय बे स' लोगोफोर बेयाव ओंखाम सङो आरोना जोंहा ओंखाम संग्रा रुम दै बियो बेनिफ्राय उन्दुग्राया बेलेग आरोना बेयाव ओंखाम सङो ओमफ्राय आं साहा फुदुंदोंमोन सायानो सेस गोलैजोब्बाय गोदौखावनानै स' गस्ला गानग्रोसै जि लेथ्रा नुयोना गस्ला गानाबाथाय स' गस्ला गानग्रोनि लोगोफोर स' ओमफ्राय भिडिअ आरो लोगो हमफिनसै स' नै गस्ला गानखांबाय ओमफ्राय ओंखारखांबाय जाय थेख्ला क्लास जाखांबाय दङ सासे स' नोंथांमोनजों माने बिराद बाथ्रा सावरायनांगौ दंमोन आरोना ओमफ्राय सावराय जादोंबाबो सावरायनोसै आरोना जोंहा नापाति हाज'वारि इउटुब चेनेलनिफ्राय स' नोंथांमोना माने अभारद्राय जानाय बायदि मोनबायला आं माने फेसबुक खुलिबाबो नुयो इउटुब खुलिबाबो नुयो माने भाइरेल आरोना स' नोंथांमोना माने बर'जों बर' हिसाबै माने बेफोरखौ एसे हाइडेनलि खालामबा मोजां आरोना ओमफ्राय माने आंथ' बुंनो रादे होनबाबो बुंदो आरोना बयनि जाद्रायोना माने जोंनि बर' हारियाव बेबायदि भिडिअ बानायग्रा दं माने बेबायदि माने खालामग्रा दङ होननानै माने बेलेगफ्रासो नुनानै माने मिनिनो लांगोन आरोना ओंखायनो माने आं बुंनो सानो आरोना एक्सुवेलि बेनाबोथ' लाइफ दं आरोना बोरैबा जाफ्लांबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना जेनेबा नोंसिनि रागाखौ सान्ति खालामनो थाखाय नांगौ फंसे फंनै सोबा आरोना होमबाबो माने बेबायदि भिडिअ बानायनानै जुदि आपल'ड होयोबा ना माने लाइफआनो पुरा बरबाद जानाय जाखायो माने गासिबो नुयोना एरियायावनो जेनेबा जुदि इउटुबाव फेसबुकाव आपल'ड होयोबाथाय माने गासिबो नुजोबखानाय जायो नालाय ओमफ्राय दा बा बेबा माबायदि मोनना दं आरोना फिलिंसआ गोसो सिङाव सोरबा नङा सोरबा माबा मोनसेबाबो जाफ्लांखायो ओमफ्राय जायाबाथ' मोजां आरोना बयबो ओमफ्राय बिना बोरैबा बिदि जाफ्लांबाय नालाय ओमफ्राय दा एसे हाइडेनलि खालामनो मोजां माने ओरैनो जाहाथा माने गोदान चेनेल खुलिदो ओमफ्राय आपल'ड खालामदो माने बाहाय जेब्ला इउटुब खुलियो जेब्ला फेसबुक खुलियो खालि बेल' भिडिअ माने बेल' फैखायो आरोना माने बिराद मानसि आपल'ड खालामदों दे शेयार खालामदों बिरादनो ओमफ्राय बिदि खालामबा मोजां आरोना माने बर'जों बर' ओमफ्राय बिदि खालामबाय थानायबा माने बेलेगफ्रासो माने सानो आरोना बिसोर बिदि भिडिअ खालामग्रा दं माने बिसोरनि जाथिया माने बेबायदि जोंनि बर' जाथिनि बेबायदि भिडिअ खालामग्रा दं होननानै माने मानसिफोरनि थाखाय शेयार खालामनाय जायो ओंखायनो माने आंनिब्ला आरोना सिरि थाबा मोजां आरोना जुदि नोंथांमोना नुदोंबा माने फंसे फंनै रागाखौ खारनो थाखाय जेनेबा फंनैसो सोबा आरोना होमबा फंसे फंनै सोबानायाव बेना जेबो थाङा दे जुदि नोंसोर भिडिअ बानायनानै जुदि आपल'ड होयोबा ना बिनि फुरा लाइफआनो बरबाद जाखायो ओंखायनो बिदि खालामनाया मोजां नङा नोंथांमोना जुदि गाज्रि मोनोबा गाज्रि मोनो आरोना आंथ' होनबाय आरोना एक्सुवेलि स्पर्टसो खालामनांगौ आरोना नोंथांमोना बुजायनानै बुंनो हायो ओमफ्राय बिदि भिडिअ बानायलायबाथ' आरो मा होनो आरोना सोरबा नङा सोरबा माबा मोनसे जाफ्लाङो नोंसोरबो सोरबाबो जाफ्लांनांगौ ओमफ्राय जायाबाथ' मोजां आरो स' आं माबाफोर बुंलांदोंबा निमाहा होदो आरोना होमबाबो आं बुंनाय जाबाय आरोना बिथांनि जानानै माने सोरबाफोरनिबाबो जानानै आरो माने बेबायदि जायोबा आरोना भिडिअ सिडिअ बानायनानै आपल'ड खालामोबा माने गासिबो नोंनि जायोना माने बिसिनि बिमा बिफा फेमिलि माने अल माने गासिबो जेरै इउटुबाव आपल'ड जानांगौ सेस दुनिया नुजोबखायो ओमफ्राय फेसबुकाव होबाबो माने गासिबो नुजोबनाय जाफ्रामखायो ओंखायनो माने बेबायदि आपल'ड होआलासिनो माने नों रागा जोंना फंसे सोबानांगौ 10 बारसोखौनो सोबाना होमबाबो जेबो जाया ओमफ्राय जै जुदि फेसबुक आरो इउटुबाव आपल'ड होबाय माने गैखाला सेस बरबादखा ओंखायनो नोंथांमोना एसे साननानै नायबा मोजां जागौमोन आरोना जायफ्रा भाइरेल खालामदों आरोना जायफ्रा भिडिअ बानायदों नोंथांमोना फंसे सोरबा नाथाय बुङो आरोना होमबाबो भिडिअ बानायना हगारनाय माने बिनि लाइफआ पुरा बरबादखा नाथाय हाइडेनलि दोननानै माने बिसोरो रागाव हगारनो थाखाय बुंनायफ्रा एसे बेलेग खोथा जायो आरोना ओमफ्राय जुदि भिडिअ बानायना हगारनांगौ माने सेसखा माने लाइफआ स' बर' हिसाबै माने एसे सेफ माने हाइडेनलि दोनबा मोजां मोन आरो होमबाबो माने गोदान इउटुब चेनेल खुलिदों माने गावनि चेनेलाव माने भिउ लाबोनो थाखाय बिराद भिडिअ बानायदों आरोना आंनाथ' माने मा होनो आरोना दहाय फुङावसो नायजोबदों आरोना भिडिअखौ माने मारै जाखो आंथ' बारा पात्ता गैया ओमफ्राय आं दहायसो नायनानैसो मिथिदों ओमफ्राय आं बेखौनो बुंनो सानो आरोना एसे सिरि थाबा मोजां आरो बेफोरबायदि जायोबा ओमफ्राय नोंसिनि गोसो बायदि बुला बुसि फंसे फंनैया जेबो नङा ओमफ्राय भिडिअ बानायनानै आपल'ड होनाय माने बाहाय पुरा लाइफआनो बेना बरबादखा ओंखायनो नोंथांमोना एसे साननानै नाय बर'जों बर' माने गावनि हारिखौनो फाननाय बायदि जायो आरोना माने जोंनि बर' हारिना बिदि भिडिअ बानायो होननानै हगारना होनाय जायो माने बयबो नुनाय जायो नालाय स' नोंथांमोना गाज्रि मोनोबा गाज्रि मोनो आरो बे नोंथांमोननि गोसोसो स' आं दा भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै एसे एनै खामानिबो दंबावो आंनाव स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा अननानै जायफ्रा फेसबुक पेज नायदों बेयो फल' खालामबानो जाबाय आरो जायफ्रा इउटुबाव नायदों साबसक्राइब खालामना ला आरो बेल आइकनखौबो अल खालामना ला स' शेयार खालाम आरोना गोदान चेनेल दै बेनिफ्राय पेजआबो एसे गोदानानो जायो नोंथांमोना पेजआव नायदोंबा फल' खालाम आरो इउटुबाव नायदोंबा साबसक्राइब खालामबानो जाबाय स' मिट एन्ड नेक्स्ट ब्लग मे गाइस बाय